राजु आयु सोर जाखो नोंलाय माहायनि मानसि जाखो नोंलाय आंखौ अनखांदों राजु गैया गैया आंनाव खामानि गैया ओइ फाब्लि मा जाखो आयु सोर जाखो बेलाय गोसोम जोमनो साखरग्रा बादि गैया जोंनाव खामानि गैया बै लावथि लाना होखार आयौ बे समा बे जोहोलावहा राहा गैयै जादों आरो बियो थाङै थाङै सासे गोरानियाव सहैनायसै आं बहा खामानि मावनांगौ सानै साथाम नागिरबाय मोननो हायाखिसै गोरा गोरा मा खौरां फंबाय मा नांगौ आंखौ अनखांदों गोरा आंखौ अनखांदों आंनियावथ' नों मावथाव जेबो मा खौरां फंबाय मा नांगौ आंखौ अनखांदों गोरा आंखौ अनखांदों आंनियावथ' नों मावथाव जेबो खामानि गैया नों आंखौ अनखांदों गोरा माबाफोर खामानि होथारदों बेखौथ' मिथिबाय आं आस्सा आंनियाव मोनसे खामानि दं मा खामानि गोरा नों जिखौ मावथिगोन आं बेखौनो मावगोन खामानि नागिरो मोननो हायाखिसै गोरा लोगोसे ओंखाम जायोबो साननै जालांबाय आंनि ओंखामफोरखौ सोलोंगासिनो आंखौ ओंखामफोरखौ बिदिब्ला नों बैथिं नायहरलाय आंनियाव अमा फालोफोर दङ बेखौनो नोङो हमनो हागोन जागोन गोरा नाथाय जानो थाखाय गोरा आं माबाफोर बेबस्था जागोन नामा जानो थाखाय जानाया अमाफ्रा जेखौ जायो नोंबो बेखौनो जादो नोंनि थोरसिनिफ्राय मोनजानांगौ नामा गोरा उन्दुनायनि थाखाय अमाफोर गग्रायावनो अमाफोरजोंनो उन्दुफादो दे जासिगोन गोरा बिदिब्ला खामानिखौ दिनैनिफ्रायनो जागायदो जागोन गोरा आं दानिफ्राय मावनोसै थागोन दे गोरा जेंगाफा मावबाय आङो नोंनि बिसाज्ला मख'जानो समायलिया आंखौ नोङो नोंनि लेंफोरनि सासेखौ बादि बाहायदो बेबादि सानखांनायनि उनाव बियो गाव गारबोनाय बिमा बिफा आरो न'खरथिङै आगान सुरलांनो हमासै
गैयै दिङाबादि बोसोन लायैयावनो जानांबाय बैथा गैयै दिङाबादि हांगार जालांबाय साननाय मावनाय मिजिं आरो थांखि हांगार जालांबाय साननाय मावनाय मिजिं आरो थांखि गांनायु खैना सान्दुं अखा हुरा हुरा रिखिखांबाय अननायनि राव गांनायु खैना सान्दुं अखा हुरा हुरा बोसोन लायैयावनो जानांबाय बैथा गैयै दिङाबादि बोसोन लायैयावनो साननाय मावनाय मिजिं आरो थांखि साननाय मावनाय मिजिं बेसेबां आलाय सिलाय सोरनि गथ' जाखो बेलाय अन्थाव बाथावलाय